अफिसाव गोबां लिरलु लिरला खामानि थायो। दख'नाफोरा गुबाय थायोना, थेबफांबाय थानांगौ। लिरबाय थानायाव थेबफांबाय थानो एसे उसुबिदा मोनो। बेनिखायनो बे ड्रेसखौ बायबाय आं आयै। मोनथिला आरो आं नोंसोरखौ। अफिसाव अफिसनि खामानि मावनो थाङो ना सेहेरा दिन्थिनो थाङो? बिमा, बेफोर माबा बुंनांगौ बाथ्रा नामा? नोंलाय मा बुंगोन मा थागोन जाबाय थायो नामा खुगाफोरा? आयै, नोंहा माबाफोर मावनो दङब्ला थां, नों नोंनि खामानिखौ मावहैदो। औ, बे न'खराव बिमाया माबा मोनसे बुंब्ला, हिन्जावा माबा मोनसे बुंब्ला, हौवानि थाखाय फिसाफोरनि थाखायबो आंनो गाज्रि जायो। दे, आंनो गाज्रि। बिहामजो, नोम्मानि आखला नोम्मानि खुगाया बिदिनोखासै। थैनानै थांब्लाबो बे सोलायनायाव गैला। गाज्रि दामोनसै। थांदो थां, रेस्ट खालामहैदो। सोरांस्रि, देरहायालाय? आंखौ मानो नांगौ? नोंखौ नांगौखायनोथ' नागिरदों। आच्छा, नों सोरनि दखानावथो एथ'ग्राब बाखि खालामनानै फैया? मा बुंखो नों अलंबार? मा बाखिनि खोथा बुंदों? औ, सोरनोबा बाखि होनांगौ दङनो बियो दुकानाव एसे बुरजायैनो। दहाय फुङाव न'आवनो होसोबोदों। बियो बुंनानै लादोंनो दिनै फुङावनो हैगोन। नंगौना? आं बुंनाय खोथाया नंगौना? नों सोरनियाव बाखि खालामबोआ आरो नों खोथा होबोदोंमोन दिनै फुङाव फैसाखौ हैगोन होननानै? आं बेफोरखौ मा खोनादों देरहा? सैथो खोथाया? नोंगौ होन? मानो जेबो बुङा? औ, मोनसे दखानाव एसे बाखि दङमोन। दखानाव बाखि जालायनो? माथो खालामानो फैसाखौ लानानै? फैसा लायाखै बियो। अब्ला नोंबो मिन्थिया बिनि बाखि जानायखौ? गैयाथ', आं जेबोखौनो मिन्थिया। आरोथ' बियो आंनो बेफोरबायदि खोथाखौ जेबोखौनो खोन्थाखाया। देरहा, बेसेबां बाखि दङ? आरो नों मा खालामनानै मा जानानै बेबायदि बाखि खालामखो? बुंलाय? मोनसे दखानाव दङ 2,000नि एसे बारा। 2,000नि बारा? हाबाब, नोंलाय माथो न'आव जेबोखौनो लाबोआ? ना नों सोरबा गथ'नि थाखाय जाग्रा पेकेटसेखौनो लानानै फैयो? ना नों न'आव माबा मोनसे थाव संख्रि फानलुखौनो लानानै फैयो? मानि थाखाय एथ'ग्राब बेबायदि बाखि जाखो? दखाननि मानसिया बुंदों बियो सानफ्रोमबो थांनानै पान, गय, सिगारेट बायदि बायदि निसा बुस्थु जाहोयोनो, गाज्रि बुस्थु जाहोयोनो। देरहा, आं बेफोरखौ मा खोनादों? बेबायदिसो नोङो? बिदिब्ला नों दाबो सोलायाखै? दिनै नोङो फैसा हैनांगौ दङखायनोथ' दिनै नोङो आंजों अफिसाव थांफानो नागिरदों, जाहाथे बै दायनिगिरिनिफ्राय रैखा मोनो। बिनि थाखायसो नों आंजों थांमारदोंमोन आरो ना? आं मोनथिगौ देरहा, दा नोंनि आखायाव थाइसेबो फैसा गैया। नों आंनि बिदा हिसाबै आं दिनै नोंनि जेसेबां दाहार बाखि दङ गासैखौबो थिरायना होजोबनोसै। नाथाय खोनासं, खनले खनले आंनिफ्रायनो माब्लाबाबो बेबायदि मदद मोनबाय थानाय नङा। मानो होनोब्ला आंहाबो गथ' गथाय, आंहाबो न'खर दं। आं नोंनि बेबायदि दाहाराव सानफ्रोमबो नोंनो होबाय थानो हानाय नङा। जियानो जाया, थौ, बबे दखानाव बाखि खालामा नोङो, आं हैनानै होजोबनोसै। बेनो फार्स्ट, बेनो लास्ट नोंखौ मदद खालामनाया। अलंबार, बेबायदि मानसिखौ मदद खालामनो नागिरदों नोङो? दा थां, दा है। होनाङा बेनो फैसा। बे मोजां खामानियाव बाखि खालामाखै नङाना? बियो गावनि हारसिंनि जानाय लोंनाय बेबो गाज्रि बुस्थुआवसो बियो बाखि खालामदों। अब्ला नों बिनियाव मानो मदद खालामनो? बिनि फैसा हैनो गोनां बाखिखौ नों नोंनि फिसानि नामाव दोन। बे सानसे खामानियाव होगोन। देरहा, नोंनि पान जानाय, गय जानाय नोंनि हारसिंनि थाखाय जादोंमोन ना? मोजां बुस्थुखौ जादोंमोन? नों हारसिंनो खामायनानै है। नोंनि बेफोरबायदि गाज्रि खामानिनि थाखाय आं रावखौबो हेफाजाब होआ। थां, दानो ओंखारलां। खामानि मावहै, हाजिरा मावहै, मावनानै फैसाखौ होहै। अलंबार, दा हरथार फैसाखौ। दागाब, आं होनानै होगोन। थौ। ओंखाम ओंख्रियाथ' मोनखाजोबखाबाय। दा गावसोर खुरनानै जाथोंसै। जोमै, सोरांस्रि, नोंसोर अफिसनिफ्राय सफैबाय होमबा? औ, एसे गोबावानो जाबाय। आङो फैनानैनो आथिं आखाइ सुनानै लाग्रोबाय। दे मालाय, नोंहासो अफिसाव थांनो मोनलायबाय। जोमै, आं अफिसाव मावनानै मोननाय बेथनखौ आं हारसिंल' लाया, आं नोंनोबो होगोन। जों समान राननानै लागोन दे। हाबाब सोरांस्रि, नोंनि मावनाय बेथनखौलाय आंलाय मावा दाङा बोरै लानांगौ जाखो?
नोंनि मावनायखौ नोंनो लाब्लानो जाबाय आरो अन्नानै मालाबा मालाबा नों दख'ना लायोब्ला दख'ना गांसेसो बायना होब्लानो आं मोजां मोनगोन। जोमै, आं जेब्ला अफिसाव थांबाय थादोंमोन ना अब्लानो आं सानलांबाय थाखानायसो आं हारसिं लाया, नोंनोबो होगोन, खावसे भागखौनो नोंनोबो होगोन होननानै। मानो होनोब्ला आं अफिसाव थांनाय जाब्लाथ' न'खरनि गासैबो खामानिखौनो नों हारसिं मावजोबनो नांगोन ना। आंथ' फैनानै जाफैनायल'सो जागोन, बेनिखायनो आं नोंनो होगोन, नों लाब्लानो जाबाय। आच्छा सोरांस्रि, माबा आं दिनै न'आव थांगोन, जोंहा हौवा हिन्जाव दिनै न'आव थांगोन। नोंसोर साथाम साब्रैल'सो जागोन नालाय ओंखाम जानाया, बेनिखायनो आं ओंख्रिखौ मोनसेल' संबाय दे, बारा बुरजाबो सङासै। आं संनानै दोनखाजोबखाबाय, नोंसोरो दा खुरनानै जाब्लानो जाबाय दे। जागोन दे जोमै, नाथाय माब्ला फैफिनगोन? बारा गोबाव थाया, हरसेबा हरनै थाबैनो फैफिनगोन। जागोन दे, सानबेसे थायो थाना फैब्लानो जाबाय। आरो खोनासंलाय, आंखौ जोबोद गोसोखांदों होननानै दैजि सनानो खोन्थानानै होदे, आंथ' नायहैनोबो मोननाय नंला। जागोन दे, दे बिदिब्ला नोंसोर जालायबाय थादो। जोमैया ओंख्रिखौल' लाबोदोंमोन, ओंखामखौ लाबोथ'वाखै। र' ओंखामखौ लाना फैनोसै आंलाय दिनै ओंखाम मोनजागोन ना मोनजाला? ओंखाम उखैनाया उदैयानो गाबजोबलाय लांबाय। मोनजागोन आयै, जिरायदो, आं ओंखामखौ लानानै फैनि। जोमैयालाय, जोमैया न'आव थाङोनो आयै, बियो ओंखाम ओंख्रिखौ संनानै गालांबाय, आं खुरनानै होनोसै दे, नोंसोर जिराय। न'आव थांनो? न'आवलाय मानो थांनो ओंखारलायखो बेलाय? नों अफिसाव थांखागोन, आरो नों अफिसाव थाङोब्ला न'खरनि खामानिखौलाय सोरथो मावबावगोन? मानोथो न'आव थांनो ओंखारखो टाइम गैयिफोराव? फिसाजोखौ नायहैनो आयै। खोनासंलाय आयै, फिसाजोखौ नायहैनो लुबैदोंनो, नायहैथों, जेबो दाबुं। आयै, नोङो बिदि जेबो मावालासिनो आराम थायोब्ला नोंहा आथिं आखाइ सानाय जानोबो हागौ, बैसोआबो बुरिलांबाय। बेनिखायनो आयै, नों जोमै फैसान्दि संनाय खुरनायखौ साननैसो नोंनो खालामथ'दो। आंबोथ' थानाय जानाय नङा नालाय। फुंनि जेसेबां जानाय लोंनाय नांगौ आं जगार खालामनानै होलांजोबगोन, नाथाय आं अफिसाव थाङोब्लाथ' सानजौफुनिखौ मावग्रा गैयाना आयै, बेनिखायनो नोङो मावदो। आयै, आरोबाव ना, आंनि फार्स्ट मोननाय बेथनजों आं नोंनो दख'ना होनो सानदों। मा होनदों? खनसे बुंबावलाय। औ आयै, आंनि फार्स्ट मोननाय बेथनजों आं नोंनो दख'ना होनो सानदों। होमारगोनथ'? औ, होगोन। आं होगोन होनोब्लाथ' होखागोनानोसै। दे बिहामजो दे, थां, नों दसे उन्दुना लाहैथां। नों अफिसनिफ्राय फैदोंना, नों जोबोद मेंबाय। आं गावनो हारसिं खुरनानै जानोसै दे। थां, नों आंनो खुरना होआब्लाबो जासिगोन दे। बिहामजो सोरांस्रिया फार्स्ट मोननाय बेथनजों आंनो दख'ना होयोनो, दामिखौनो लाखागोन आं। नोंनि मोननो गोनां फैसाखौ लादो। देरहा, नों जायै लोङै बाखि खालामदों, नोंनि होनो गोनां फैसाखौ नोंनि फंबाया थिरायदों, माबायदि खोथा जाखो बियो? नोंखौ फोथायदोंमोन आं, नों फैसाखौ गद होफैगोन, नाथाय नों फोथाय खेबस' खालामदों। दिनैनिफ्राय नों आंनि दखानाव आरो माब्लाबाबो बाखि मोनला। दे नोंथाङा नोंनि मोननो गोनां फैसाखौ मोनबायना, अन्नानै जेबो दाबुंसै। दिनैनिफ्राय आरो माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि बुस्थुफोरखौ जानानै बाखि दा खालामसै। नाय, बे गाज्रि बुस्थुफोरखौ जानानै नोंनि देहायाबो खहा, आरो लोगोसे फैसायाबो, आरो लोगोसे नोंनि मान सन्मानाबो। मा लाब जाखो? जि बुस्थुफोरखौ नों जायोब्ला नोंनि देहाया खहा जायो, बेफोरखौ जानानै नों दिनै मा मोनखो? थौ। बेफोरबायदिबो बेखार मानसि दङना बुहुमाव? गावनि गय सिगारेट थांखु जानायनि बाखिखौनो गाव होनो हायाब्ला बिसि फिसायखौलाय माबायदि फुसियो बिसोरलाय? बेफोरबायदि बेखार मानसिया हिनजावखौनो लानो नाङा, मालायनि फिसाखौ लाबोनानै खस्थ'सो होनाय जायो, गावनि उदैखौल' नायग्रा मानसि। अलंबारा माबायदि टाइम मोनथि रोङा? न'आव थांगोन होननानै बुंखानानैबो मानो दाबो न'आव फैया बेलाय? मोनालाय लांसिगोनसो, माला फैबावगोन जाखो बेलाय न'आवलाय? माला न'आव सहैबावनांगौ जाखो? बिहामजो, बहा थांनो ओंखारखो? आफा, दैजिखौ नायहैनो न'आव। दे, थांनानै फै। बिहामजो, र', आं आबै फिसानो माबा मोनसे हरफानि र'। मा हरफानो नागिरखो आफायालाय? जोमै,
ओंखारबायना नों? दहायनिफ्रायनो ओंखारनानै नेनानै दङ। हा, न'आव थांगोन होनना मोनथिखानानैबो थाब फैनो हाया नामा? दे, ओंखारजोबखाबाय दा, थौदो बिदिब्ला। देरहा, साननैसोनि थाखाय आं न'आव गैया जाथ'गोन। दाउ अमा मोसौ बोरमा खानायाव आइजों मदद खालाम। जागोन दे। दे बिदिब्ला नोंसोर थांबाय थादो। फैदो, माखौथो नायबाय थाखो? थांनोसै फैदो। रथ', दैजि फिसानो आफाया माबा मोनसे हरफायोनो। न' बेयाव 3,000 दङ। बे फैसाखौ लानानै थां। आफा, फैसा दंखायो, नाङा दे। बे फैसाखौ नोंसोरनो होआखै आं। बे फैसाजों आबै दैजिनो आंनि नामाव गस्ला बायनानै लांफा। जागोन दे आफा। जागोन दे, दैजिनो गस्ला बायनानै लांगोन। दे, स्रां ब्रां थांबानो जाबाय। फैदो। रोनायं, आं सफैबाय। ओइ रोनायं, रोनायं, दङना गैया जाखो बे गथ'आ? रोनायं! नै, सोरबा आयं फैगोन होननाया फैबायदां। बै सिगां फैनाय बोरायानो नङाथ'। नाहैबासो मोनथिसिगोन। नाहैनि र'लाय।